इउपिपिएल दिलनि गासै बिबानगिरि नोंथांमोन आरो बे ओनसोलनि गासै रायजो राजा नोंथांमोन दा गिबियावनो नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। नोंथांमोननि बे जायगायाव गिबि खेब फैदों दा लैहोर लैहोर नोंथांमोनाबो बेवहाय फैदों। आं सान्दों दहायनिफ्रायनो हिनजावफ्रा सोरबा सोरबा आंनि मोखां नायना मिनिबाय थानायखौ फैलाखौसो नायनो फैदों खोमालै होनना। दा ओंखायनो बिपिएलनि मानसिफ्रा बुङो इउपिपिएलनि मिटिङाव फैलाखौसो नायनो फैलै मानसिफ्रा ज' ज' होननानै आरो दा नोंथांमोनासो मानो फैदों। दा बेखायनो आं ओरैसो बुंनो नागिरदों जे फैलाखौ जायफ्रा नायनो फैदों फैलाखौल' नायनो होनना फैनायफ्रा फैलाखौ नुबाय नुवाखै होनबा नुदोंना बयबो। दा बेखायनो फैलाखौल' नायनो फैनाय बिथांमोनखौ आं दा थांनो खावलायबाय आरोखि थांनो हासिगौ। फैलाखौल' नायनो फैनायफ्रा जों बेवहाय गासैबो इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा आरो इउपिपिएल मानसिफ्राल' रायलायनोसै आरोखि नामा। दा नोंथांमोना जुदि इउपिपिएल दोलोखौनो मोजां मोनना फैदोंब्ला नोंथांमोननि बिजाथिखौनो मदद होनो फैदोंब्ला बेखायनो नोंथांमोनखौ खेबसे गोबारै आखाइ खबना होनसो खावलायबाय आङो। नैखिजाय खबाखै सेंग्राफ्रा बेलेग पार्टिनि थानो हागौ बिजेपिनि नङाबा बिपिएमफोर थानो हागौलै खेबसे खबनानै हो मोजाङै खब्बाय बिसोरबो बिपिएमबाबो दिनैनिफ्राय इउपिपिएल जाबाय। दा रायजो राजा नोंथांमोन दा बांसिनै बेवहाय हिनजावफोरखौनो बांसिन नुदों आङो। दामाने हिनजावफ्रा ओरैजायनो दा फैलाखौ मबाइलावल' नुबाय थायोहाय मोगथाङाव नायनो थांनि होननानै बे खाथिद्रायनिफ्राय नायबाथाय हाथाइखौ हारावराव नुयोलै गोजाननिफ्राय नायबा माबा हाथाइखौल' ख्लाब ख्लाब नुहुरो आरोखि दा गेजेरनिफ्राय नायबाथाय एसे मोजां नुयो। नोंथांमोनासो मोजां नुदोंना नुवाखैथाय। दा गोबां जायगायाव आयो फैलायालाय माथो मोगथाङाव बिराद साइसथारसै होनना बुङो। दा ओंखायनो आं सानलाय लाङोसो आरो फैलाया इसिबां साइसबालाय मानो दाबो हिनजाव मोनाखैब्रा आंबो हाबा जानो गोसो जाबाय। दा जियानो जा रायजो राजा नोंथांमोन दिनै गुबुन गुबुन समावहाय आङो नोंथांमोनजों सासे एक्टर महरैसो लोगो मोनलायदोंमोन एक्टर महरैसो नोंथांमोनजों रायलायदोंमोन सावलुन बावलुन डायलगबो होदोंमोन आङो मालाबा मालाबा मेथाइबो रोजाबनाय खोनादोंमोन नोंथांमोना किन्तु आं नोंथांमोननि खाथियाव दिनै एक्टर महरै फैयाखै इउपिपिएल दोलोनि सासे बिबानगिरि महरैसो नोंथांमोनजों रायलायनो होनना फैदों राजखान्थिनिसो खोथा रायलायनो होनना फैदों। दा बिसायख'थिया खाथियाव सफैबाय नालाय दा गोबां मानसिफ्रानो बुंदों बे फैलायालाय एक्टर मानसियालाय मानो राजखान्थियाव थांनांगौब्रा होननानै। दा बिदि बुंबाबोथ' आं गिया आंखौ ओजों जायगायाव फैला गरमसो होनखायो आरोखि जायगानिया सेंग्राफ्रा बिराद गियो आंखौ। तारमाने गोदो बै शिलंआव फरायनायावसो केरेट सोलोंना लाना फैदोंमोन आं सावलुन बावलुनफोरखौ बारथिंना साथामसो बुबाय नालाय आंखौ गियो आरोखि। दा बेवहाय बेखायनो बुंदों आङो जे एक्टर मानसिया राजखान्थियाव थाङाब्ला मास्टार प्रफेसरा राजखान्थियाव थाङाब्ला बिजनेसमेना राजखान्थियाव थाङाब्ला ससियेल वर्कारा राजखान्थियाव थाङाब्ला आबादारिया राजखान्थियाव थाङाब्ला सोरथो थांनांगौ जाखो। बियो बिजनेसमेनबो नङा आर्टिस्टबो नङा मास्टारबो नङा प्रफेसरबो नङा ससियेल वर्कारबो नङा आबादारिबो नङा बेबायदि मानसिखौ मा होननानै बुङो फौसालिया होनना बुङो आदा खावनिया। दा बेबायदि मानसियासो राजखान्थियाव थांनांगौ होनबा दा बेबायदि मानसिया राजखान्थियाव थांनांगौब्ला जोंनि समाजालाय माथो जागोन नङा होमबा। दा बेफोरखौ आं खेराया आरोखि
आरो बेलाय माथो गोदान बाथ्रा जानो गोबां एक्टरा एमएलए जादों एमपि जादों मिनिस्टार जादों जोंनि आसामावबो बिथां आंगुर लता नोंथांमोना बयबो सिनायो बिथाङाबो सासे एमएलए दा बेबायदिनो आंबो दिनै जोंनि समाजनि बेले बेजेखौ नुनानै 17 बोसोर बिपिएफ सरकारा बिटिसिखौ जा सासन खालामबोबाय जा अपशासन खालामबोबाय बिनिफ्राय उदां जानांगौ जाथारनांगौनि सार्थआव आंबो दिनै राजखान्थियाव फैदों इउपिपिएल दोलोनि जाना खामानि मावदों दा राजखान्थियाव फैनाया आंना ओरैजाय जादों आरोखि आंबो सासे केन्डिडेटसोमोन रायजो राजा नोंथांमोना मोनथिगोन ना मोनथियामोनथाय आं मोनथिला बे सेंग्राफ्रा मोनथिगोन बिसोर ससियेल मिडियायाव नायो नालाय आंनिया जिल्लाया बाक्सा 22 नं कख्लाबारि समस्ति दा बिनि आंबो सासे केन्डिडेटसोमोन जोंनिया हजोंहाय कख्लाबारि समस्तियाव बिपिएफनि केन्डिडेटआ जाहैबाय नोंथांमोननि बे जायगानिनो बयजोंबो सिनायजाखायो बिथां धीरेन बर' बिनिफ्राय जोंनि इउपिपिएलनि केन्डिडेटआ जाहैबाय जोंनि इउपिपिएलनिनो मानगोनां आफादगिरि बिथां प्रमद बर' सार आरोखि दा आंबो सानबाय बिराद गेदेर गेदेर मानसियानो फैबायलै जोंनियाव फेजेननांगोनलां बिसोरखौ होननानै आंबो केन्डिडेट जादोंमोनलै रायजोफोर केन्डिडेट जानाय समाव आंबो बुंदोंमोन मिडियानि सिगाङाव आंनि आगदाखैजाय दङ प्रमद बर' सार बिटिआरनि आखिखैजाय दङ धीरेन बर' सार बिथाङाबो सासे बिटिआरनि सागानगिरि गेजेराव आं हारसिं सासे महरगिरि किन्तु इलेक्शननि उनाव रिजाल्टआव नुगोन फैलानि बे बेसेबां दादागिरि ओरैजाय होनदोंमोन आंबो आंनिया ओरैजाय आरोखि जों थांबाय जोंना मुसुलपुराव साइकेल सलायनानै नमिनेसन हैबाय जों मेन्डेलाजों आंजों दैसो लोंगोन दे रायजो जुमाय नङा एसे बुजुनाय जाबाय दङ बेबायदिनो नमिनेसन होखांना फैनानै मेन्डेला सोरजों मा दम होजाखो खारखोमानानै थाबाय गावहा फन खालामबाय आङो मबाइलाबो सुइच अफ दिनैसिमहालागैबो सुइच अफ देथार जाखोसो ना माखोसोथाय देथार जाबाबो मोजां जायो साला सुवादा आखला बारा मोजां नालाय बिनिया दा बेबायदिनो आंबो कख्लाबारि समस्तिनि सासे केन्डिडेट जानानै थाबाय बिनि उनाव जोंनि कख्लाबारि समस्तिनि साफा सानै रायजोफ्रा आंजों रायलायफैबाय आंखौ खावलायफैबाय जे नोंथाङा एसे साननानै नायोब्ला मोजां जायो नामा जोंथ' कख्लाबारि समस्तिनि रायजो राजाफ्रा दिनै परिबर्तननि खोथाखौसो सिन्ता खालामदों सोलायनांगौनि खोथाखौसो सिन्ता खालामदों दा बेखायनो नोंथाङाबो जोंजों परिबर्तनावनो थायो नामा सोलायनायावनो थायोब्ला मोजां जायो नामा होननानै जोंनि कख्लाबारिनि समस्तिनि खायसे मानसिफ्रा आंजों रायलायफैबाय दा बेबायदि बुंनायखाय आंबो साननानै नायबाय स्टाडि खालामनानै नायबाय बे जोंनि कख्लाबारि समस्तिनि रायजो राजाफ्रालाय माथो सिन्ता खालाममारदों दा स्टाडि खालामना नायनायनि उनावहाय नुबाय बे जोंनि कख्लाबारि समस्तियाव जेसेबां एडुकेटेड मानसिफोर दङ मास्टारफोर दं प्रफेसारफोर दं लाइमोन सेंग्रा सिख्ला बिए पास एमए पासफोर दङ साननो हनो रोंनाय मानसिफोर दङ बुद्धिजीबी मानसिफोर दं बिथांमोना गासैबो बे परिबर्तननि खोथाखौनो बुंदों सोलायनांगौनि खोथाखौनो बुंदों आरो परिबर्तननि सार्थआव बिथांमोना दिनै जोंनि कख्लाबारि समस्तियाव इउपिपिएलनि जानानैनो खामानि मावबाय दङ दा बिनि उनाव आं सानबाय बे जोंनि कख्लाबारि समस्तियावथ' सोलायनायनि खोथाखौ सिन्ता खालामबाय सोलायसिगोनबो किन्तु बिटिसिनि गुबुन गुबुन समस्तिनि रायजो राजाफ्रालाय माथो सिन्ता खालामदों क'क्राझारनि रायजो राजाफ्रालाय माथो सिन्ता खालामदों चिरांनि रायजो राजाफ्रालाय माथो सिन्ता खालामदों नोंथांमोननि अदालगुरिनि रायजो राजाफ्रालाय माथो सिन्ता खालामदों आं बेखौबो स्टाडि खालामनानै नायबाय साननानै नायबाय बिजिरनानै नायबाय रायजो राजाफोरजों रायलायबाय बे बिनि उनाव नुबाय दिनै दुलाराय बिटिसियावनो परिबर्तन जानांगौनि सोलायथारनांगौनि मोनसे बार बारदोङो आरो बे सोलायथारनांगौ परिबर्तन खालामनांगौनि खोथाखौ बिटिसियाव थानाय गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीजों लोगोसे
बर'फोरनि माखासे इडुकेटेड मानसिफोर लेखा गोरों मानसिफोर साननो हनो रोंनाय मानसिफोर इन्टेलेक्चुयेलफोर लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर बिथांमोनानो सिन्ता खालामदों आरो बिनि गेजेरजोंनो दिनै बिटिसिआव परिबर्तननि सोलायथारनांगौनि मोनसे दोहौआ फैदों। दा बिनि उनावहाय आंनि थाखाय एसे डिसिसन लानाया गोरलै जाबाय। क'क्राझारनि चिरांनि उदालगुरिनि माखासे मानसिफ्राबो आंखौ फन हरबाय खावलाय हरबाय जे नोंथाङाबो जोंजों परिबर्तनाव थानांसिगौ सोलायनायावनो नोंथाङाबो थानांसिगौ होननानै बुंबाय। दा बिनि थाखाय आं सानबाय बे दिनै बिटिसिआव जुदि परिबर्तनानो फैखासिगोनबा सोलायनायानो जुदि खाथां जाथारबायब्ला आंबो राइट टाइम राइट डिसिसन लानांसिगोन होननानै इउपिपिएल दोलोआव जगदान खालामदों रायजो राजा नोंथांमोन। आरो इउपिपिएल दोलोआव जगदान खालामनानै दिनै आङो इउपिपिएलनि जानानैनो खामानि मावगासिनो दङ। दिनै बे परिबर्तन खालामनांगौनि सोलायनांगौनि जि दोहौ बे दोहौआ 2014 मायथाइनिफ्रायनो बारजेनदोंमोन आरो बे खोथाखौ जेसेबांखिनि इडुकेटेड मानसिफोर दं साननो हनो रोंनाय मानसिफोर दं बुजिनाय मानसिफोर दं बिथांमोनानो सिन्ता खालामदोंमोन आरो 2014 मायथाइनिफ्राय 2014 सननिफ्राय बै गोरों गोरा मानसिफ्रा सोलायनांगौनि सार्थआव भट होबोबाय थादोंमोन। किन्तु दिनैनि दिनाव बिथांमोना सानदों सिन्ता खालामदों जे परिबर्तननि थाखाय सोलायनांगौनि थाखाय जों दिनै भट होबाय थाबाल' जानाय नंला सोलायहोथारनांगौनि सार्थआव जोङो रायजो राजाफोरनि खाथियाव थांनांसिगोन रायजो राजाफोरखौबो बुंहैनांसिगोन रायजो राजाफोरखौबो खावलायहैनांसिगोन होननानै दिनै बै गोरों गोरा मानसिफ्रा लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रानो इउपिपिएल दोलोनि जानानै रायजो राजाफोरनि खाथियाव थांबाय दङ रायजो राजाफोरखौ खावलायहैबाय दङ। दा बिनि उनाव जों नुनो मोनदों जे दिनैनि दिनावहाय बे बिटिसिआव परिबर्तन जागोना निश्चित जानानै दं 100% जानानै दं रायजो राजा नोंथांमोन। दिनै आं नोंथांमोननि नैबे हरिसिंगा समस्तियाव फैदों उदालगुरि जिल्लायाव फैदों दिनैजों आं खेबब्रै जाबाय आं नोंथांमोननि समस्तियावल' फैयाखैमोन आरो गाबोन सानसे थाबावगोन। बेबायदिनो क'क्राझार जिल्लायाव जेसेबांखिनि समस्ति दं चिराङाव जेसेबांखिनि समस्ति दं बाक्सायाव जेसेबां समस्ति दं बेफोर समस्तियाव आं गिदिंदों जोङो गिदिंदों रायजो राजाफोरजों रायलायदों रायनो नाजादों रायजो राजाफोरा मा सानमारदों जों बेखौ नायबिजिरदों नायबिजिरनायनि उनाव नुबाय दिनै बिटिसिआव थानाय गुबुन गुबुन जाति जनगोष्ठी आदिबासिनिफ्राय लानानै मुस्लिम बेंगली जेसेबां जाति जनगोष्ठीफोर दङ दिनै बिथांमोनाबो परिबर्तनखौ लुबैदों आरो परिबर्तनखौ लुबैनानै दिनै एबिएमसुनि माखासे दैदेनगिरिफोर आदिवासी स्टुडेन्ट इउनियननि दैदेनगिरिफोर बेंगली फेडारेशननि माखासे दैदेनगिरिफोर बेबायदिनो गोरखा स्टुडेन्ट इउनियननि माखासे दैदेनगिरिफोर जेसेबां जाति जनगोष्ठीनि दैदेनगिरिफोर दङ दिनै बिथांमोना इउपिपिएल दोलोआव जगदान खालामनानै इउपिपिएलनि जानानै खामानि मावगासिनो दं। दा बिनि उनाव जों दिनै नुनो मोनदों जे मोनसे समाव 2015 मायथाइयाव जेला नैबे इउपिपिएलआ पिसिडिआर महरै इलेक्शन गेलेदोंमोन बिसायख'थियाव बाहागो लादोंमोन बै समावहाय जोङो गुबुन जाति जनगोष्ठीनि गांसेबो भट मोननो हायाखैमोन। किन्तु जों दिनै नुनो मोनबाय सोलायनांगौनि सार्थआव गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि मानसिफ्राबो दिनै जोंजों लोगोसे दङ खामानि मावगासिनो दं। दा बिनि उनाव जों दिनै रोखा बुंनो हादों जाय समाव बिथांमोना बिपिएफनो भट होदोंमोन जाय समाव बिथांमोना अबर'नो बा बिजेपिनि भट होदोंमोन दिनै बिथांमोना इउपिपिएलनो भट होनो थाखाय थियारि जाबाय। दा बिनि उनावहाय जों बुंनो हागौ दिनैनि दिनावहाय दिनै इउपिपिएल दोलोआ सरकार दागोना खाथां जानानै दं 100% जानानै दङ। दिनै जोङो बाक्सा जिल्लायाव नुदों जोंनि बाक्सा जिल्लायाव 11टा समस्ति दं बे 11टा समस्तिनिनो दिनै बिपिएफआ बबे समस्तियाव देरहागोन जों दासिमबो नागिरनानै मोनाखै। किन्तु जोङो इउपिपिएल हिसाबै बाक्सा डिस्ट्रिक्टआव 6टानिफ्राय 7टा समस्तियाव देरहागोना दिनैनि दिनाव कनफार्म जाबाय 100% जानानै दं रायजो राजा नोंथांमोन। थिग बेबायदिनो चिरां जिल्लायावथ' सिगाङाव 2015 मायथाइयाव बिपिएफनिफ्राय सासेल' देरहाखारदोंमोन बिथां खाम्फा बरगयारी बेखौबो जों मिथिनायाव माबा लाइट खोमोरनानै बहानिफ्राय बा रिजेक्ट जानायफोरखौ खनथुमलाबायना 35 खानावसो देरहादोंमोन खाम्फा बरगयारीया।
देग्लाय बिथाङा बोरै देरहानो कुनु दिनै बिथाङा देरहाया जोंनि बिजाथिया जाबाय बिआर फेरेंगा रनजित बसुमतारी दिनै बैफोर समस्थियावबो जेसेबां आदिबासिफोर दं जेसेबां बेंगलि नेपालिफोर दङ दिनै बिथांमोना इउपिपिएल दोलोनि जानानै खामानि मावगासिनो दं आरो इउपिपिएल दोलोआव जयेन जागासिनो दं इउपिपिएल दोलोनो भट होनो थाखाय दिनै बिथांमोना थियारि जानानै दं बेखायनो बे समस्थियावबो 14 नं चिरां गुवाहाटी समस्ति खाम्फा बरगयारिनि बिथांनि जेननायाबो दिनैनि दिनावहाय एनडिबिनि माखासे मानसिफोरखौ बिथांमोना केम्पिं खालामनो होदों दा बै एनडिबिनि मानसिफोरखौबो बे नोंथांमोननि समस्थियावनो नोंथांमोननि समस्थिनि रायजो राजाफ्रा कुइसन खालामदों जे नोंथांमोना जेब्ला नोंथांमोन एनडिबिया जेब्ला एबसुजों लोगो नांनानै गणतान्त्रिक भाबै आन्दोलन खालामदोंमोन राजा लामा होबथाहैदोंमोन रेल लामा होबथाहैदोंमोन अफिस आदालत होबथाहैदोंमोन बे समाव जेब्ला जों नोंथांमोनजों आन्दोलनाव थांफादोंमोन बे बिपिएफनि मानसिफ्रानो जोंखौ होबथादोंमोन बिपिएफनि मानसिफ्रानो जोंखौ बादा होदोंमोन दिनै नोंथांमोना बेफोरबायदि पार्टिजों थाफानानै जोंनियाव भट बिनो फैनायखौ जों नोंथांमोनजों रायलाया होननानै नोंथांमोननि रायजो राजाफ्रानो बुंदों दा बेबायदिनो दिनै नोंथांमोननि बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआवबो 6टानिफ्राय 7टा समस्थियाव देरहागोना 100% जानानै दं गेरेन्टेड जानानै दं रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो फैगौ समाव जों इउपिपिएल दोलोआ 27टानिफ्राय 30टा समस्थियाव देरहानानै सरकार दागोना दिनैनि दिनाव रोखा जानानै दं रायजो राजा नोंथांमोन दा जोङो परिबर्तनखौ लुबैदों गासै रायजो राजाफ्रानो मोनसे सोलायनायखौ लुबैदों जोङो मानो सोलायनायखौ लुबैदों परिबर्तनखौलाय जोंनो मानो नांगौ आरो मायाव परिबर्तन नांगौ जों दिनै दाजाब दानख' खालामदों 17 बोसोर बिपिएफआ बिटिसिखौ सालायबोबाय बे 17 बोसोरनि उनाव जों रायजो राजाफ्रा दिनै दाजाब दानख' खालामदों बिपिएफआ जोंनो मा होखो मा होदिया जों मा खोमानांखो दिनै जों दाजाब दानख' खालामदों दा बिनि उनाव जों नुबाय दिनै बिपिएफआ बे 17 बोसोराव बिटिसिआव साख्रिनि फालांगि खालामदों जब कार्डनि केलेंकारि खालामदों आईडी नाम्बारनि मुङाव गोरिब गुन्द्रानिफ्राय थाखा लानानै बिथांमोना थगायदों दिनै 17 बोसोराव जोंनि दा एडुकेशन सिस्टेम बे एडुकेशन सिस्टेमा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांदों जोंनि बे बिटिसि ओनसोलाव बे 17 बोसोराव 12 लाखनिख्रुइबो बारा बेकारनि अनजिमाया बांदों दिनै बिथांमोना बेफोरखौ समाधान खालामनांगौनि जेबो खामानि मावाखिसै जों आन्दोलन खालामदोंमोन बर'फ्रा आन्दोलन खालामदोंमोन मानो आन्दोलन खालामदोंमोन माबायदि जायगाखौ लानानै आन्दोलन खालामदोंमोन जे जोङो बुंदोंमन अभियोग होबोबाय थादों जे आसाम सरकारा जोंखौ नायफिनाखै भारत सरकारा जोंखौ फोथायखेबस खालामबाय दं जोंनियाव दाबो गोबां जेंना दं लामा सामानि जेंना दं सोलोंथाइनि जेंना दं समाज बेबस्थानि जेंना दं जोंहा राजखान्थियारि भाबै दाबो सिकिउर नङा जोंनि भाषानि जोंहा निरापत्ता गैया मिडियामनि निरापत्ता गैया दा बेखायनो जों थानाय जायगाखौ जोंनो सालायगोन जोंनि न'खरखौ जोंनो सालायगोन होननानै जोङो आन्दोलन खालामदोंमोन गोलाव सम आन्दोलन खालामनायनि उनावहाय जों बिएसि मोनबाय बिनि उनाव बिटिसि मोनबाय आरो दिनै बे 17 बोसोर बे बिटिसिखौ सामलायनानै बिपिएफ सरकारा जों जायफोर ओनसोलफोरखौ लानानै आन्दोलन खालामदोंमोन जायफोर जायगायाव दाबो लामा गैया दालां गैया सोलोंथाइनि बेबस्थाया मोजां नङा रांखान्थियारि हालोदा मोजां नङा समाज बेबस्थाया मोजां नङा दिनै दासिमबो 17 बोसोरनि उनावबो बेनो बे जानानै दङ जायनि थाखाय जोङो परिबर्तननि खोथाखौ बुंदों दिनै बे 17 बोसोराव बिपिएफ सरकारा 10 लाख 15 लाख 20 लाख थाखा लानानैसो साख्रिखौ होदों जोंनि गोरिब गुन्द्रानि मानसिफ्रा साख्रि मोननो हायाखै जायफ्रा थाखा फैसा दं गेदेर गेदेर बिल्डिं दं कोटि कोटि थाखानि मानसि गेदेर गेदेर ठिकादार गेदेर गेदेर बिजनेसमेन बैसोरनि गथ'फ्रासो बैसोरनि मानसिफ्राबो साख्रिखौ मोननो हादों जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा साख्रि मोननो हायाखै जायनि थाखाय दाखालि बे बिटिसिआव 29टा ट्रान्सपोर्ट डिपार्टमेन्टनि साख्रिया केन्सेल जादों दा बिथांमोना इलिगेल साख्रिखौ लादोंमोन उइदाउट इन्टारभिउ फैसा होनानै बिथांमोना लादोंमोन दा बेखायनो जों बुंदों जे जोंनि गोरिब गुन्द्रानि फिसाफ्राबो बिए पास दं एमए पास दं एमएससी पास दं बे जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्राबो साख्रिखौ मोननो नुबाय जे बिटिसिआव जाय 10 लाख होनो हायो जाय 15 लाख होनो हायो जाय 20 लाख होनो हायो बिसोरसो साख्रिखौ मोननो हादों दा बेखायनो जों बुंदों जोंनो बैफोर सिस्टेमाव सोलायनायखौ नांगौ
जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्राबो साख्रि मोननो हागोन आरो जों सिस्टेमखौ सोलाय खालामगोन जे नोङो न' मोनथाव मारगोन ना मारा नोङो मानसिया नोंमारगोन ना नोंमारा बिनि उनावसो आइडि नाम्बारा जागोन रावबो बिपिएफआ आइडि होनो हाया रावबो इउपिपिएलआ आइडि होनो हाया आरो बे 17 बोसोराव पिएमएवाइनि न'खौ कुनु बिपिएफ सरकारा होआखै गाबोननि दिनाव इउपिपिएलआ सरकार फैयोब्लाबो बे पिएमएवाइनि न'नि आइडि होनो हाया नाथाय दिनै बिपिएफ बिथांमोना बुंदोङो गोरिब गुन्द्राफोरखौ थगायनानै जोंनो भट होयोब्लासो नोंसिनि आइडिया जागोन होननानै नाथाय जों बुंदोङो जेसेबांखिनि गोरिब गुन्द्रा दं जेसेबांखिनि न' मोनथावनाय दं बिसोर गासैबो न' मोननो नांगोन आरो जों मोनसे खोथा बुंदों इउपिपिएलआ 2022 सननि गेजेराव जायफ्रा आइडि नाम्बार मोनाखिसै आइडि नाम्बार मोननो हायाखिसै गोरिब गुन्द्राफोर बैफोरबायदि न'खरनो जोङो बड'लेण्ड आवास योजना मुंनि मोनसे स्किम लाबोनानै आसनि लाबोनानै बै आइडि नाम्बार गैयै मानसिफोरनो न' होनो थाखाय जों थिरांथा लादों इउपिपिएलआ सरकाराव फैयोब्ला दा रायजो राजा नोंथांमोन गोबां समाव बेबायदिनो जोंनि पिसिडिसिनि चेयारमेन मेम्बारफ्रा गोरिब गुन्द्राखौ टारगेट खालामनानै नोंसानो न' होगोन न' आइडि होगोन होननानै 3000 4000 5000 फैसा लादोङो गोबां जायगायाव गोबां पिसिडिसिफ्राव नाथाय बे फैसा लानानै बिथांमोना आइडि होनो हाया मालाबा समाव ग्रोब जादों नोंनि लिस्टआ फैबाय आइडिया फैबाय मास मोनसे सिगां नों मेम्बारनो 5000 हरदोंमोन ग्रोब जाफैबाय बेबायदिसो जादों रायजो राजा नोंथांमोन दा बेखौनो नुनानै जोंनि गोरिब गुन्द्राफ्राबो हा बन्द होनानै सोरनावबा सुदाव लानानै फैसा 3000 4000 5000 मेम्बारफोरनो हरदों दा बेफोर गासैबो नंखाय रायजो राजा नोंथांमोन दा जोङो बेफोरनिफ्राय उदां जानो लुबैदों आरो बेफोरनिफ्राय उदां जानो गोनांब्ला जोंनो मोनसे गोग्गो सरकार नांगोन बे गोग्गो सरकारखौ जों दिनै लाबोनो नागिरदों जाय सरकारखौ जोङो बे सरकारा इउपिपिएलआ सरकाराव फैयोब्ला रायजोनिनो सरकार जागोन होननानै बुंदों मानोना जोङो सिन्था खालामदों जे जनता दरबार मुंनि मोनसे जोङो माबा प्रग्राम लानो नागिरदों प्रग्राम लागोन इउपिपिएलआ सरकाराव फैनायनि उनावहाय जनता दरबार मुंनि जों मोनसे प्रग्रामबो पिसिडिसिआव मास मोनथामनि उनाव खनसे जोङो रायजो राजाफोरजों रायलायगोन बेनि खोथाखौ रायलायगोन जे खामानि दामानिफ्रा माबायदि जादों खिन्थु जों बिपिएफजों गिदिंबाय थानांगोन बै मिटिंआवबो थांनांगोन बै मिटिंआवबो थांनांगोन बै मिटिंआवबो थांनांगोन बेखौनो 10-15 हाजारखौनो 20 जन सेल्फ हेल्प ग्रुपआ लब जानानै खिथु खारफाबाय थायो बेसेबां गोलैगोन 20 जन सेल्फ हेल्प ग्रुपआ 10,000 मोनोब्ला मात्र 500 थाखा जों 500 थाखायाव बायजानोसै नामा जों सिन्था खालामदों दे नोंसोरखौ जों बेबायदि बाहायनो नागिराखै सेल्फ हेल्प माने मा होननाय जायो आबै मिथिगोन ना मिथिया सेल्फ हेल्प माने मेन्देया सेलेपे हेलेपे जेनो मेन्देलायासो सेलेपे हेलेपे ने सेल्फ हेल्प माने गावनि आथिङाव गावनो गसंनाय गावनो गाव गायसंनाय नङा होमबा बेखौ होननानै बुङो दा बयबो नोंसोर आइजोफ्रा संस्थापन मोननांगोन दा बिनि थाखाय जों माखासे डिजाइन खालामदों जों सिन्था खालामदों बेयाव माखासे स्किल डेभेलपमेन्टनि इनस्टिट्यूशनफोर गायसननानै स्किल डेभेलपमेन्टनि ट्रेनिं होनांगोन दाउखौ माबोरै फियो अमाखौ माबोरै फियो बोरमाखौ बोरै फियो नाखौ बोरै फियो एमब्रयडारिखौ बोरै सुयो बेफोरनि थाखाय जोङो ट्रेनिं होनानै बै सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो आसुनि होनायनि खोथाखौ सिन्था खालामदों जोङो नोंथांमोननो जुदि गाबोन 5 लाख थाखा अमा फिनायनि नामाव लन होयोब्ला बे 5 लाख थाखाया बेसेबां जागोन फैगौ बोसोराव 10 लाख जागोन बियो बिनि उननि बोसोराव 15 लाख जागोन बिनि उननि बोसोराव 20 लाख जागोन हा बेबायदि जायोब्ला बे सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा संस्थापन मोननो हाया होनब्ला मोननो हायो जों दिनै बेफोर खोथाखौसो सिन्था खालामदों नोंथांमोनखौ जोङो राजखान्थियारि लाबनि थाखाय बेफोर खोथाखौ बुङाखै आरो खुनुदिन बाहायबोआखै दा रायजो राजा नोंथांमोन बेखायनो जों बिनिफ्राय गासै बेफोरनिफ्राय जोङो दिनै उदां जानो लुबैदों जोंबो माखासे कालचारनि मानसिफ्रा दिनै इउपिपिएल दोलोजों थाफानानै जायफ्रा बुजिनो हादों जायफ्रा साननो हादों जायफ्रा थाखाजों बुरखाय जायाखै बिथांमोना गासिबो मोनसे परिबर्तनखौ लुबैदों सोलायनायखौ लुबैदों मानोना जोंबो नागिरदों बे 17 बोसोराव बे बिपिएफ सरकारा जोंनि कालचारनि थाखाय सिनेमानि थाखाय जौगानांगौनि थाखाय आर्टिस्टफोरखौ गायसन होनांगौनि थाखाय मा मावदों मा मावाखै जोंबो बेखौ नायबिजिरदों दिनै नुना मोनबाय बे 17 बोसोराव सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्ट थासेयावबो बिथांमोना जेबो खामानि मावाखै
दा बेखायनो बिथांमोना बेफोर फैसाखौ मायाव बाहायमारदों होननानै जोंहा हारिमुनि मानसिफ्रा नोंथांमोननि हारिमुनि सेक्रेटारि दं बेवहाय गाहाय नेहाथारि जोङो मा खालामदों RTI खालामदों सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्टआव 2015 सननिफ्राय तारमाने लास्ट 5 इयार्सखौ बे 5 बोसोराव मा मावखो 5 बोसोरनिखौल' नागिरदों जोङो 17 बोसोरनि नागिरबाथ' जों बहुत माबा माबि मोनगोन दा बे 5 बोसोरनि गेजेराव मा खालामखो बिथांमोना सिनेमा एन्ड कालचारनि फैसाखौ बहा बाहायखो बेखौ RTI खालामनानै नायबाय जोङो नुबाय 100% जाबो जोङो गासै रिपर्टखौ मोनजोबाखै जिखिनि रिपर्ट मोनदों दा बेवहायनो नुबाय जोङो मा सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्टनि EMनि जाय PA बिथाङा गावनि हिन्जावनि नामावनो बे 5 बोसोराव खनब्रै खनबासो सिनेमा बानायनायनि नामाव फैसा दिहुनबाय 3 लाख 4 लाख 5 लाख थाखा दा बेबायदिनो माखासे मानसिफ्राबो दिहुनबाय जों रावखौबो सिनाया रावबो सिनेमा बानायग्राबो नङा रावबो एक्टरबो नङा एक्ट्रिसबो नङा बिसोरनि जितु सार्टिफिकेट रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेट बे माबानि फिल्म प्रडाक्शननि जितु सार्टिफिकेट खालि गोजा डुप्लिकेट गोजा मोनसेनिफ्रायनो कपि खालामनाय नामाल' बेलेग बेलेग मानसिफोरखौबो जों रावखौबो सिनायनो हाया दा बेबायदिनो ओरैबायदि दुखु नांथावै बै जोंनि खिन्थु मोजां मोनसिनो नङा होमबा दा जोङो बेफोरनिफ्राय थगायजाबाय थानायनि दिन गैला